जों मो प्रोटेस्ट खाइमा नोंखा थांनाय 19 तारिख मे 2025 ओ सालो केंद्र सरकार काছে नोटिफिकेशन खलाइका जे भारतवर्ष त्रिपुरा न खबै जेखाने पान इलिगेल माइग्रेंट बांग्लादेश नि फाइनाय ताइ म्यांमार नि फाइनाय रोहिंग्या रंग न नाइतोगु ति खलाइ बंगने हावा और हनानि अब सराय काय केंद्र सरकार सागलाइका मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स नि बखाक्दै का नोटिफिकेशन त्रिपुरा चीफ सेक्रेटरी नि थानि सकपाइका और डीजीपी नि थानि सकपाइका का आबनो जों दाति कार्यकरी खाइनानि बागै जों गखाइका ते काइसा कखंखा केंद्र सरकार नि होम मिनिस्टर अमसे याप्रि कतर काहाम नरामानि बागै बनो जों खा काहाम याफारो एबं खा काहाम याफारै जों तिनि बगाफा yang South Tripura ni hoite puila chini o sobano जों चेंगै रिखा तिनि और गोबां मा सिकला गोबां मा बरक तिनि और फाइका जों नायो इलिगेल बाबे चिनि त्रिपुरा जार सेक तंनाय हा सेगै तंनाय चिनि मानथायना सेगै तंनाय चिनि हा न सेगै नक नांगै तंनाय बरनो नायतुक टिकलाय बुंना हावा किफले रहतन एवं अमो इंडियन गवर्नमेंट जे नोटिफिकेशन नि माने जे गाइडलाइन नि माने ओ गाइडलाइन अनुसारे न अमनो जों माने कार्यकरी खाइ बरनो दाति नायतुक टिकलायनानि उंथुता असत्ता कैसा बांग्ला एबा का त्रिपुरा हारियो कैसा केरंगो खावै रिजाक जे बॉर्डर ने और जे बीएसएफ जवान रगनो से नायकानि खाइन रिजाक के ताम के बांग्ला देश सिरक अमा के त्रिपुरा वा हापायनान हाबोमान मिया नरं नुखाना मिया फुंनि सिमिनो बिलुनिया ओबो और 6 जनान मतन नि बांग्लादेश नि हाबनाय मानजाखा तारपरे नि कोनि मधुपुर थानावबो रमजाखा गोबां मा बरक सिदाय थानाबो रमजाखा सालब्रुम अबते रमजां मा छिमिसे किन्तु रमजा एताय बोसोर हाबकाना अब कोन साइमिया त्रिपुरा राज्य एमन कोनो ब्लक करे एमन कोनो डिस्ट्रिक्ट करे कोनो सब डिविजन करे एमन कोनो विधानसभा करे जेखाने बरक खाबिया एमन की ताबुक जनरल सुदे एलाका सिमिया एडीसी एलाका बो जागा बो डिस्ट्रिक्ट नि बो सब डिविजन बो ब्लक ने आंदर बरक हाबपाइका अम सराय काई आं जखनते चिनि बरमगाना होम मिनिस्टर न सुयो आछि थिउ आं सराय काई साका जे ओ जागा हाबतंका एवं प्रेस रिलीज आं साका बो जागा हाबैतंका एवं मिया आं जखन चीफ सेक्रेटरी एवं कोनो डीजीपी न जखन चिठी सुयो इंडिया गवर्नमेंट नोटिफिकेशन जे गाइडलाइन नि माने ओ गाइडलाइन न बरन तैसे मुइतु खला आरो स्पष्ट भाबे फलो खायना बागा आं सैदिका एवं गाइडलाइन सिजाक टंगो प्रतिटा डिस्ट्रिक्ट डिटेंशन कैम्प
इनका ताई निनी इनको बो स्पेशल टास्क फोर्स गठन खाइनानी ताबुक जे कोनो बांग्लादेशी रमजाखाय बरनो ताई आगिने हायखाय कोर्टो चालानि जागलिया जेलतो नि जागला बरनो ताबुक रमजागनाय इनकाय डिटेनशन केबल तनिनाय सुजुग बुजुय बरनो बांग्लादेश चपा सरि तिखलाय हजांनाय अमुखा कक गुजरात दगो माने कौमा स्टेट गुजरात कर्नाटक रगो तिखलाय रखजा पैसा तैसिनि तिब्रा हासाव तांगै माने ताखुनो कोनो सामुखलाय जे कक बवा हाय कक अमन कक 2017 काइसे नोटिफिकेशन फाइका गवर्नमेंट ऑफ इंडिया नि किन्तु ति आबो कोनो केबो साइमे सिरिं सिरिं आंगो नोटिफिकेशन आन थानि तंगो अब तिखलाय के मिया बां प्रेस मीडिया रनो साकान्दर क्लां थानि हिनि कपि एकाकाय आफ्रुबो सुदो अब सिमिया 1971 नि 29 नवेम्बर केंद्र सरकार नि होम डिपार्टमेंट कैसे नोटिफिकेशन नखाका जेल गोयल बो जत स्टेट नि होम सेक्रेटरी रंगनो ताई चीफ सेक्रेटरी रंगनो चिठी रहका यूनियन टेरिटरी एडमिनिस्ट्रेशन चिठी रहका ओ जे बांग्लादेश नि बरक फाइने तो आफ्रो तत्काल पूर्व पाकिस्तान बरक फाइने रंगनो नाइतुगु तिखलायनानै किन्तु कार्यकरी खालि जायगा आबोनि बागैनो जों राजनैतिक भाबे बागजागै अकगनो अकुबैकगनो जों सारायया अ सारायगनि बागैनो चिनि हा सेक जाका चिनि मानथाय सेक जाका तिनि जों अर बरक गोबां तमाने किसाते जों किसावै थांका हयतो बुसकां 2026 सेन्सास सुंखाय जों 20% निफाना तला थाङै मानो गोबां सुरसै आं मिया अनेक बरक कक सालायका जों टेप तला थां मानो का आबुनि बागैनो जों ते खुजुरि तंनानै चिनि जरा करिखा ताबुक जों बानचिनानि बागैसे जों ताबुक चिरमा खकसिना कुबै कगनो सावै जों डेमोक्रेटिक लामा तै खलायै जों सभा मा बसासिनाय गभर्नमेन्ट तांगै कार्यकरी खाया अमना सानैनो दिनै जों बगाफा जागा ओ जागानो हयते सबानि जे हरसिंमानि म सारा त्रिपुरा आगामी दिन सिंनाय फाइनो 29 तारिख अम पिओ कतर मा काइसा रैली उंनाय जे बांग्लादेश रंनो नाइतुगु तिखलायै डाक्ति डाक्ति बंग हावारि नानि उंटन एवं चिनि हानो चिनि यागो त्रिपुरा सरंनि यागो किफलि नानि उंटन जों अमनि दाबितै सारा त्रिपुरा वन जों सिरा खंनाय ताते नु हाय आसो खामप्लाय मानजा गोबांमा बर तो तिनि हाय साल रगबो अमाहाय फाइने गुबुननि जे पलिटिक्स रगो खायतो गोबांमा फाय आसो खामप्लाय मानजा रगो बरले तामन बागे फाया गलाय बुसुक जरते सपोर्ट बरक खायतो आबो नगो तंखन अमो जारा जों लुकुरक बाय चंजाक जों लुकुनो तम कगरिखाबा हा दफानो मुथांनाय जों कगरिखा किन्तु जों अमो सामानि लुकुनो प्रतिश्रुति मान परे लुकुरक जोंनो बुट दिखाबले जों एमएलए खाबले मिनिस्टर खाबले गाय जोंनो लुकुरक जे कग लुकुरक जे कगरुय जों एमएलए मानि परे मिनिस्टर परे कक सायाके जों लुकुरनो बाय बिसास गत खायमा कलाय दिबा ओइनो एमएलए तांगै साया अब आनि आं बरं आबुन उत्तर आं दिमांलाक तबे जनगण बाय आनो चंगै रिखा दफानि कक सानान बागै हानि कक सानान बागै आबुनि बागै आनि एमएलए दा तंग मा आं रमजागै दे थानो अब आनि नायक्रै आं आबनो साइमिया किन्तु ककंखा आं आनि दफानि बागै कक सानाय आइननि कक सानाय एवं ताबु केंद्र सरकार जे नोटिफिकेशन रिमातै अरनि बांग्लादेशी इलिगेल माइग्रेंट रंनो रमनानि बागै ताई रोहिंग्या रंनो रमनानि बागै अबले आं कक सानाय